morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिहाराव सिगारेट होनो नेवसिनायनि जाहोनाव साब्रै सुबुङा 65 बोसोर बैसोनि आइजोखौ हानजा जिनाहारि खालामदों। बिहारनि लखीसरायाव साब्रै सुबुङा सासे 65 बोसोर बैसोनि आइजोखौ सिगारेट होनो नेवसिनायनि थाखाय हानजा जिनाहारि खालामदों होनना पुलिसआ शुक्रबारखालि बुंथिदों। एसपिआ बुंदोंमोन दि दायनिगिरिया सिगारेट बिनानै बिथांजोनि न'आव सफैनायनि उनाव बे जाथाया जादोंमोन आरो बिथांजोनि नेवसिनायाव बिखौ खाथिनि फोथाराव बोनानै लाङो। पुलिसआ बुंबावदों दि सानै दायनिगिरिफोरखौ खानाय जाबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ क'क्राझाराव 17 फेब्रुआरियाव आयेन आफादनि बाजेट जथुम। 16 फेब्रुआरियाव आसाम बन्द फोसावदों। दुलाराय आसाम सावथाल फरायसा आफादआ आसामाव थाग्रा सावथाल सुबुंफोरनो ट्राइबेलनि गनायथि होनाय आरो हाग्रा आरो सरकारि हाफोराव जुग जुग थांनानै थानाय सावथालफोरनो हानि मोनथाय होनायजों लोगोसे गोबां गुबुन दाबिफोरखौ दैखांनानै सुबुंखान्थियारि सोमावसारनाय हाबाफारि फोसावदों। स्निथि मावफुं मेलखौ मैया चिरां जिल्लानि सुन्दरियाव थानाय दुलाराय सावथाल फरायसा आफादनि जिल्ला मावख'आव फरायसा आफादनि मिरु आफादगिरि बिमल कुमार हेम्ब्रमनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जायो। जथुमनि जोबनायाव मोनसे खौरां मेलाव दुलाराय सावथाल फरायसा आफादनि आफादगिरि बिमल कुमार हेम्ब्रमआ बुङो दि जोनोम जानायनिफ्रायनो दुलाराय सावथाल फरायसा आफादआ आसामाव थाग्रा थागिबि सावथाल सुबुंफोरनो ट्राइबेलनि गनायथि आरो हानि मोनथाय होनो थाखाय आबुं सुबुंखान्थिजों जुजिगासिनो दं। 2024 मायथाइनि जागायजेननायाव आसाम सोरखारजों मोनसे सावरायनायनि उनाव सोरखारा जोंखौ सोमावसारनो नाङा होनना खावलायदोंमोन। जोंबो थांनाय बोसोराव सोरखारनि खावलायनायनि फिननायाव सोमावसारनायखौ दोनथ'दोंमोन। दा जों नुबायदि जेरै जों बिजेपि दैदेननाय जाथाय सोरखारनि खावलायनायखौ फिननाय होदोंमोन, नाथाय बिनि उल्थायै जों नुबायदि सोरखारा जोंनो जेबो रोखोमनि फिननाय होआखै। जायनि जाहोनाव दिनै जों बे मावफुं मेलनि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय सुबुंखान्थियारि सोमावसारनायखौ फिन सिगांथिं लांनो गोनां जादों। 8 फेब्रुआरिनिफ्राय 12 फेब्रुआरिसिम दुलाराय सावथाल फरायसा आफादआ जिल्लावार सुबुंखान्थि सोमावसारनाय हाबाफारि जागायगोन। जुदि बे समाव सोरखारा जेबो राहा लाया, अब्ला जों गोसो गैयाब्लाबो 16 फेब्रुआरियाव आसाम बन्द'खौ लानो थाखाय गोब्राब थांखि लादों। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि 17 फेब्रुआरि खालि क'क्राझाराव आसाम सोरखारनि बाजेट सेसननि सानाव क'क्राझाराव बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव सुबुंखान्थियारि हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन। हादोरगिरिया बुंदोंमोन दि मोनसे समाव जेब्ला भारतनि मोनफ्रोमबो रायजोआव सावथालफोरखौ थागिबिसा महरै गनायथि होनाय जायो, सा-सानजा रायजो त्रिपुरायावबो सावथालफोरखौ हारिसानि थामान होनाय जादों। बबेखानि आसामाव थाग्रा सावथालफोरखौ थागिबिसाफोरनि थार थामान होनाय जायाखै। बिसोरो खालि हारिसानि थामाननिफ्रायल' जानगाराव थायाखैमोन, नाथाय सावथालफोराबो सावथालफोरखौ साहा हारिजों ज' खालामनो मोनसे फाव फान्दायनायाव लोब्बा दं, जाय गावसोरनि धोनि राव, आरिमु हारिमुखौ फोजोबस्रांदोंमोन आरो सावथालफोरनि थाथायखौ फोजोबस्रांदोंमोन। आसामाव थाग्रा सावथाल हारिनि सुबुंफोरा माब्लाबाबो गनायना लायाखै आरो इयुनाव बेखौ गनायनाय नङा। जुदि आसाम सोरखारा बेबादि सावथाल हारिनि सुबुंफोरखौ थगायबाय थायो, अब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ सावथाल हारिनि गोहोम गोनां ओनसोलफोराव बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरनि हाबनायखौ बन्द खालामनानै बिसायख'थियाव मोजाङै फिननाय होनाय जागोन होनना बुंथिदों। थामथि खौराङावनो दङ NHAI जिल्ला लामा रैखाथि आफादनि नाजानायाव काजलगावआव सांग्रांथियारि लामानि थुनफावथायफोर दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों। हादोरनाङैनो लामा जाब्रबथाय बांनायखौ होबथानो थाखाय बायदि बायदि सांग्रांथि हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जादों। हादोरारि लामा रैखाथि दानजों लोब्बा लाखिनानै भारतारि माहारियारि राजा लामा बिबानगिरिनि सिङाव थानाय नेशनेल हाइवे इनफ्रास्ट्राक्चारनि दैदेननायाव आरो चिरां जिल्ला लामा रैखाथि आफादनि हेफाजाबाव काजलगावनि पेरेड ग्राउन्डआव लामा रैखाथिनि सायाव मोनसे लामा नायजाब खुंफुंनाय जादों। लामा रैखाथिनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय पेरेड ग्राउन्डआव सुबुंखान्थि सान पेरेडनि पेरेड एरेनायाव बाहागो लानाय 200निबो बांसिन फरायसाफोरनि नुजाथिनायाव लामानि थुनफावथायखौ दिन्थिनाय जादोंमोन। बे लामानि थुनफावथायफोरखौ गुबैयै लामायाव गारि सालायनाय समाव लानांगौ सांग्रांथिखौ गोसोआव लाखिनानै दिन्थिफुंनाय जादों।
लामा रैखाथिनि समाव बे हाबाफारिफोरखौ नोजोर होनानै चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बराया बुङो दि चिरां जिल्ला लामा रैखाथि आफादा लामा रैखाथिनि सायाव गोबां गोसो होनानै खामानि मावगासिनो दं, जायनि जाहोनाव सोलिफु बोसोरनि जानुवारि दानाव जिल्लायाव रावबो लामा जाब्रबथायाव थैनायनि जाथाय जायाखै। ब्रैथि खौराङावनो दङ क'क्राझाराव सुबुंखान्थि साननि थियारिया जोब्बाय। पेरेडआव बाहागो लागोन मोन 16 हानजा। सुबुंखान्थि सान जानो गेजेराव सानसेल' थानायजों क'क्राझाराव 76थि सुबुंखान्थि साननि थाखाय थाग-थियारि खालामगासिनो। क'क्राझारनि सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पज फरायसालि फोथाराव जिल्ला खुंथायनि दैदेननायाव गुवार थाग-थियारि खालामगासिनो दं। सुबुंखान्थि साननि पेरेडआव बाहागो लानाय हानजाफोरा गावसोरनि प्रेक्टिसखौ सोलिगासिनो दं। खौरां बिजोंनि सिगाङाव लेङाइ पुलिस सामलायगिरि देबजित महन्तआ बुङो दि क'क्राझाराव सुबुंखान्थि साननि हाबाफारियाव पेरेडआव आसाम पुलिसनि मोनबा हानजाया बाहागो लागोन। बेनि अनगायैबो सुबुंखान्थि साननि पेरेडआव फरायसालि, फरायसालिमा, स्काउट आरो गाइड, एनसिसि बायदिजों लोगोसे मोन 11 गुबुन हानजाफोराबो बाहागो लागोन। लेङाइ पुलिस सामलायगिरि देबजित महन्तआ बुङो दि पुलिस खुंथायाबो सुबुंखान्थि सानाव जेबो जाथाय जाया आरो पुलिस सामलायगिरिनि बिथोनाव नाका बिजिरनाया ओनसोलाव गादबनाय बायदिफोरखौ मावफुंनो नाजागासिनो दं। बे समावनो गुबुन गुबुन बिफानफोराव मुंख'नाय सानाव दिन्थिफुंनो थाखाय टेब्लुफोरखौ फ्राय थियारि खालामबाय। बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझाराव 76थि सुबुंखान्थि साननि फिरफिलाखौ बिरहोगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 5थि खौराङावनो दङ नब कुमार सर'नियाया बिपिएफजों लोगो जानायनि इसारा होदों। राजखान्थि दोलो गण सुरक्षा पार्टी GSP नि गायसनगिरि, आफादगिरि सुंद'यै आरो बारग' MP नब कुमार सर'नियाया सुक्रुबाराव बाक्सा जिल्लानि मसुलपुराव मोनसे खौरां मेल खुंनानै बिबुंथि लाखियो। बिथाङा बुंदोंमोन दि गिबि बोसोरारि मिरुआरि जथुम्मायाव 9 मार्च खालि जागोन। सर'नियाया बेखौबो बुंदोंमोन दि सानसेनि जथुम्मायाव जानो गोनां बे जथुम्मायाव पार्टीया गोबां गोनांथार थिरांथाफोर लादों। फैगौ बिटिसि गौथुमनि बिसायख'थि BPFजों गोरोबथाया फ्राय रोखा होननानै बारग' MPआ बुंदोंमोन। BPF GSPआ 32 to 35 मासि मोनगोन होनना बिथाङा फोरमायथियो। मख'नो गोनांदि बे खौरां मेलाव बिटिसिनि MCLA धनश्याम दास आरो बाक्सा जिल्ला GSPनि नेहाथारि अनन्त देखाया नुजाथियो। 6थि खौराङावनो दङ बिटिसिआ क'क्राझाराव साननैनि हाबाफारिजों बर' गोजोन गोरोबथानि 5थि बोसोरारि फालिगोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआ 27 आरो 28 जानुवारि 2025 खालि साननैनि हाबाफारिजों बर' गोजोन गोरोबथानि 5थि बोसोरारि फालिनो थाखाय साखाफारा जादों। 28 जानुवारि खालि क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर', गुबुन गोनां दैदेनगिरि, मानगोनां सुबुं आरो मावख'गिरिफोराबो नुजाथिगोन। 27 जानुवारि खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे जर'खा बड'लेण्ड एचिभार्स बान्था हाबाफारि खुंनाय जागोन। बड'लेण्ड हालामनि दावगानाय आरो जौगानाय बिथांमोननि बिहोमानि थाखाय गासै सा 85 बिफानारि जाफुंग्रा आरो सा 52 बिफानारि नङै जाफुंसारगिरिफोरखौ मान बावनाय जागोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।